लासिं सिं दिपेन बर', जों मिनिनो ओंखारो नोंनि सायाव। लासिं सिं सासे एबसुनि प्रेसिडेन्टआ खुनु लागाम गैया मु गैया, मानो बिदि खोथा बुंखो? दिनै फेरेंगा बसुमतारीखौ दिनै पार्टिया बेखौ इमिडियेटलि बेखौ एक्सपेल खालामनांगौ। बर' आइजोनि जि खुनाय दख'ना खुनाय बेबायदि घटना दिनै सार्भिस प्रभाइडार मोनसे खालामदों। एथ' फेरेंगा बसुमतारीया जोंहा दिनै ओरैबायदि बाव, बिनि खुगा बुंनायबो लागाम गैया, बिनि खुगाबो खुनु मोजां नङा, बेवहारा मोजां नङा, एथ' जघन्य एखेबारे लासिं सिं। बेयाव लाबोनानै बिसोरनो बे दंफांखौ बेयाव माने हानानै फाननानै जायो। दा बे रोखा रोखा प्रमान जाबाय। बेखायनो जों दाबि खालामदों 1 थारिख नभेम्बराव जानाय घटना जाबाय। बे घटनायाव जरित थानाय इसिबां माने एनजिअनि सार्भिस प्रभाइडार माने सोद्रोमाफोर दं, बिसोरखौ एरेस्ट खालामजोबनांगौ। सिखाव होननानै गावथारनाय, बुग्लुं बुसि खालामनाय। बे थांनाय 1 थारिख खालि जायनाखि फेरेंगानि एनजिअ सार्भिस प्रभाइडार बियो दाउजें गन्थं हाग्रा गोबोरखि हाग्रा बेनिफ्राय 8खान ट्रेक्टर बुंजासे माने दंफां लाना फैनाय जों इउटुबाव नुदों। आरो बेखौ गामिनि रायजो राजाफ्रा हमथादों आरो बेयाव अरन एनजिअ होननाय बिसोरबो सहाय होदों। आरो बे जायनाखि दंफां लाबोनाय 8खान ट्रेक्टरनि दंफां, बे दंफांखौ फेरेंगा दाना होनाय एनजिअ सार्भिस प्रभाइडार बिसोरनो मावदों होननानै ओइदिनखालि स्पस्त' जाखादों, रोखा रोखा नुजाखादों। बेयाव माने खुनु दिन माने दस्रा जे 2 नम्बरै मावग्रा मावदों बे जिनिसा नुजायाखै। दा गथिखे फेरेंगानि एनजिअ सार्भिस प्रभाइडार मावदों। ओइदिनखालि 1 थारिख नभेम्बरनि जायनाखि माने इउटुबाव होनाय निउस, बे निउसावनो रोखा रोखा नुजादों। दा बिनि उनाव फेरेंगाया खोब गोरायै बुंदोंमोन जे बे दंफांखौ गावनि माने सार्भिस प्रभाइडारा दानाखै, बेखौ दंफां सिखावफ्रासो दानदों। आरो बेखौ माने आगोलनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिसोरसो दानदों, ओरै बायदिसिना दाय होननानै बिथाङा बुंदोंमोन गोरायैनो। आरो लोगोसे बे सार्भिस प्रभाइडारनि जायनाखि सोद्रोमाफोर, बे सोद्रोमाफ्रा बुंदोंमोन जे बे दंफां 2 नम्बरै मावग्राया माने दस्राफोरसो दंमोन, जों मावाखै, सार्भिस प्रभाइडार मानसि सासेबो गैया। सार्भिस प्रभाइडारनि सोरबा सासे जुदि बे दंफां 2 नम्बरै मावनायाव लोब्बा दंब्ला प्रमान हो, जों बिसोरखौ जों सार्भिस प्रभाइडारनिफ्राय एरख'गोन आरो लोगोसे जेल जाहोगोन जों होननानै बिथांमोना गोरा गोरा बुंनाय जादोंमोन। दा खिन्थु बिनि उनाव आरोबाव गोदानै माने बयनिबो जायनाखि इउसआव बुंनाय दाय होनाय बेनिफ्राय आराम्भ खालामनानै जाय असे दंफां दानग्रा, जायखौ फेरेंगानि एनजिअ सार्भिस प्रभाइडारनि मानसिफ्रा दंफां दाननो थिनदोंमोन हन्डा मेसिनजों, बे दंफां दानग्रा थेथ्रेम बसुमतारीया गावनो स्वयं फैनानै बुंफैबाय जे बे दंफांखौ गावनो दानदों आरो गावखौ बे माने सार्भिस प्रभाइडारनि सोद्रोमाफ्रानो दाननो होदों आरो प्रटेक्ट ट्रेक्टराव 5000 खरि बेनो लाब होगोन होननानै दानहोदों। बे बाथ्राखौ बे रोखा रोखा बुंदों। रोखा जादों जे माने फेरेंगानि एनजिअआनो जे बे खामानिखौ मावदों, 2 नम्बरनि खामानिखौ मावदों, बे रोखा जादों आरो बेखौ दोनखोमानो हायाखै। आरो बे बुंनायनिफ्राय फेरेंगानि एनजिअनि सासे मानसिया दिनै साहस खालामाखै गावसोर मावाखै होननानै। आरो दिनै बेनि गेजेरावनो जेब्ला बे 2 नम्बरनि मावनाया माने निउसाव फैयो, बेखौ लानानै जों बनसु ओमफ्राय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन ज' जालायनानै चिरां डिसिनो कमप्लेन हैदों। दा चिरां डिसियाबो कमप्लेनखौ मोननानै लगे लगे बेबो मोनसे कमिटि दानादों, 7 जननि कमिटि। आरो बे 7 जननि कमिटिया इनकुवारि खालामदों। इनकुवारि खालामनानै बे जायनाखि हन्डा मेसिनजों दंफां हाग्रा बेनाव स्टेटमेन्ट लाहैदों। दा बे रोखा रोखा बुंना होदों जे बे दंफांखौ दाननो माने होग्राफ्रा जे सार्भिस प्रभाइडार मानसिफोर, बेखौ रोखा रोखा बुंना होदों। दा बे बुंनायाव बिनि गासिबो माने माबाया प्रकासाव फैदों जे फेरेंगानि एनजिअआनो जे मावदों, फेरेंगाया जे डाइरेक्टलि आरो इनडाइरेक्टलि बेयाव जरित दं, बे जिनिसा रोखा रोखा नुजादों। आरो दिनै बे प्रमान जाबाय जे फेरेंगा इएमआ जे दंफां दाननायनि बे जे सासे सरदार, 2 नम्बरनि दंफां रोगाग्रा जे सरदार, दिनै बे जिनिसा रोखा रोखा प्रमान जाबाय। जों दिनै बेखौ बुंनो हायो। मानोना दंफां दाननायनि जायनाखि कमप्लेन, बे दंफां दाननायनि कमप्लेना बे माने 1 थारिखआव जायनाखि जानाय घटना बेनो प्रथम नङा। बिनि सिगांबो गोबां जायगायाव दंफां दाननानै फाननाय एनजिअआ बरना मोननाय बे जाबाय थादों। आरो सोरबा दंफां दाननानै लाबोदोंब्ला बेखौ एनजिअनि मानसिफ्रा बारहोनाय, फैसा लायै लायै बारहोनाय बे जिनिसा जाबाय थादों। आरो बे जिनिसा अखल बे माने रुनिखाथा रेन्जआवल' जायाखै, बे झारबारि रेन्जआवबो जादों बियो, आरो जों एखे रायमना रेन्जआवबो जादों बियो। गुबुन गुबुन जायगाफ्राव जानाय बे जिनिसा फकासाव फैबाय थादों, बेखौ निउसाव जों मोनबाय थादों। बिथांनि समावनो माने फरेस्टआव माने दंफां दाननाया बे बारा जादों, बे जिनिसा माने पिकचाराव फैदों। दा बे हिसाबै जों दिनै बयबो दिनै बुंनो हायो जे दिनै माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM Ranjit बसुमतारिया दिनै दंफां दानग्रानि बे मोनसे सरदार बादि दिनै जादों होननानै जों दिनै बुंनो हायो। दा नैबे जायनाखि 1 थारिख नभेम्बराव जायनाखि दंफां 8 ट्रेक्टर लाना फैनाय बेखौ नायबिजिरनानै दा मोनबाय दायनिगिरिया माने दंफां दानहोग्रा बे एनजिअआनो, सार्भे प्रभाइदारफ्रानो। दा बेखौ मिथिबाय। ओमफ्राय जायनाखि दंफां दानग्रा थेथ्रेम बसुमतारी दानदों बेखौ मिथिबाय, बे फकास जाबाय। दा खिन्थु दुर्भाग्य भाबै दिनै जायखौ दंफां दाननो होदोंमोन थेथ्रेम बसुमतारी, दा दिनै बेखौ जेलाव हरबाय दिनै। ओमफ्राय जायनाखि एनजिअनि मानसि सानै दामफ्ला बसुमतारी ओमफ्राय दिनेन माने नार्जारि होननाय बे सानै सार्भे प्रभाइदारनि सोद्रोमाखौ दिनै साधारन ओरैनो माने एनजिअनिफ्राय होखारनानै दोनबाय। आरो दा दिनै बेबायदि खामानि मावनायनि मोनसे रोखा फोरमान जाबाय जे बिटिआरआव जे बे फेरेंगामोननि दिनाव जे बिराद गाज्रि खामानि मावो, बिराद गाज्रि जायो, माने अन्नाय खामानि मावो, न्याय मोना, बे जिनिसा दिनै फोरमान जाबाय। दा दिनै नोङो पानिसमेन्ट मोननांगौब्ला जायनाखि सार्भिस प्रभाइदार मानसिफोर बिसोर पानिसमेन्ट मोननांगौमोन, बिसोर जानांगौमोन। खिन्थु सार्भिस प्रभाइदार मानसिखौ जेबो खालामाखिसै, जास्ट गावसिनि सार्भिस प्रभाइदारनि माबानिफ्राय नामावल' नाम के वास्ते ओरैनो माने बिसोरनि नामखौ दानना होबाय, सोद्रोमा गैला, मेम्बारशिप गैला होनना बुंनो हाबाय। दा जाय दंफांखौ दाननो जायखौ दायथ' होदोंमोन, जायफ्रा दायथ' होग्राफोर, दा बिसोर जेबो जायाखिसै। नैबे माने दायथ' होजानाय मानसि थेथ्रेम बसुमतारी जेल जानांगौ जाबाय। बेसेबां अन्नाय, बिसोर जे गाज्रि माने मोनसे सासन खालामगासिनो दं, बेनि रोखा प्रमान जाबाय। दिनै जों बेखौ बुंनो हायो। दा फेरेंगानि समाव गोबां गाज्रि घटना जागासिनो दं। दिनै जायगा जायगा माने दंफां दाननाय, दंफां दाननानै नङै मानसिखौनो दंफां सिखाव होननानै गावथारनाय, बुग्लुं बुसि खालामनाय बे जिनिसा जागासिनो दं दिनै। आरो साधारन रायजो राजाफोरखौ दिनै नोङो हाग्रायाव एरसेबना थादों होननानै, हाग्रायाव एनक्रस खालामनानै माने बिसार गैया मा गैया, सोरखौबा बिपिएफ मानसि होननानै होखारलाबायनाय, एनक्रजारजों सोमोन्दो गैया, पार्टिजों माने पार्टि लालायनानै होखारनाय, बे जिनिसा अन्नाय जिनिसा दिनै माने माबानि समाव फेरेंगानि समाव जागासिनो दं। बे फेरेंगा फैनाय लोगो लोगोनो दिनै हाग्रा जोबस्रांनाय खामानि जागासिनो दं। दा जों बेखौ दिनै नुगासिनो दङ। आरो दिनै चिराङाव गावनि समस्थियाव दिनै 19था माने मिल, दंफां मिल दिनै माने बे गायसनदों, बेखौ जों मिथिदों। दा बिनि बिजामादैनिबो दङ आरो गावनि मानसिफोरनिबो दिनै स' मिल दङ बेयाव। दा दिनै बेफोर बोरै थानो हाखो? दिनै बिसोर माजों स' मिल सालायदों फालाय? बिसोर स' मिल सालायनायनि खार'ना बेनो, बे हाग्रानि दंफांखौ बिसोर बोयो, बिसोरनो बे हाग्रानि दंफांखौ बेयाव लाबोनानै बिसोरनो बे दंफांखौ बेयाव माने हानानै फाननानै जायो। दा बे रोखा रोखा प्रमान जाबाय। बेखायनो जों दाबि खालामदों जे दिनै बे जायनाखि 1 थारिख नभेम्बराव जानाय घटना जाबाय, बे घटनायाव जरित थानाय इसिबां माने एनजिअनि सार्भिस माने सोद्रोमाफोर दं, बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिनि एनजिअखौ बेन खालामनांगौ। ओमफ्राय लोगोसे चिरांनि डिएफअ, बे डिएफअखौबो बिसारनि आवथायाव लाबोनांगौ। जों बेखौ दिनै दाबि खालामदों। आरो बेखौ दाबि खालामनाया माखासे जानि जाथायफोर जानाय जों बेखौ रेफारेन्सआव जों लाबोफादों। बे जाहैबाय जे थांनाय 2021नि 24 थारिख खालि झारबारि गामिनिनो जथुम्मा बसुमतारीखौ फेरेंगानि एनजिअनि मानसिफ्रा थांनानै दंफां सिखाव होननानै उन्दुबाय थानाय मानसिखौ बिराद गाज्रिखौ बुनानै बिनि मेगनखौ बुख्लुंना होयो। दा बिनि मेगन थाइसेया खाना जाबाय, दा बिनि सोलिला। दा बे मोनसे घटना, बेनि सायावबो इनकुवारि जानांगौ। ओमफ्राय लोगोसे थांनाय 19 थारिख डिसेम्बर बेयाव माने बेनामिन बसुमतारी होननाय सासे माने गावनि माने माबायाव दुब्लियाव ना नायनाय मानसिखौ बेखौ माने निहिमिया बसुमतारी होननाय माने सार्भिस प्रभाइदारनि मानसिया। फेन्दायाव गावना गालांदों। दा बे सिलाया सोरनि, बिनि सायाव खुनु इनकुवेरिबो जायाखै आरो जाय गावग्रा निहमिया बेनि सायावबो जेबो एक्सन लायाखै। दा ओंखायनो जोङो बे अबेनिफ्राय सिलाय मोना, बियो सोरनि हुखुमाव गावा, जों दिनै बेखौबो दिनै इनकुवेरि जानांगौ होननानै जोङो दा माने दाबि खालामदों, जों लिरना होदों। आरो बिनि बादैबो नाबेस्वर बसुमतारिखौ थांनाय 14 आगष्टखालि 2003आव नाबेस्वर बसुमतारिखौ मालि बिथायाव दै सेराव लानानै गावथारहैनाय, बे फरेस्ट मानसि सार्भिस प्रभाइदार मानसिफोर अना खाना गावथारहैनाय, दा बेनि सायावबो माने जुडिसियेल इनकुवेरि जानांगौ, जों बे जिनिसखौ दाबि खालामदों। आरो बिनि उनाव लेटेस्ट नै दाखालि आरोबाव 17 थारिख सेप्तेम्बराव नैबे झारबारिनि गियानपुर गामियाव हेमन्त बसुमतारिखौ जे सार्भिस प्रभाइदारनि सानै मानसिया जे बेखौ माने खर'आवनो थुनानै गावबाय, जायगायावनो स्पटेड खालामबाय, गावथारबाय। दा बिनि सायावबो जों दिनै माने जुडिसियेल इनकुवेरि जानांगौ होननानै जों दाबि खालामो। जोबोद दुखुनांथाव। दा दिनै फेरेंगा पावाराव फैनायनिफ्राय बेबायदि घटना जेराव मेरावनो मानसि बुनाय, मानसि गावथारलाबायनाय बे जागासिनो दं। आरो बे सार्भिस प्रभाइदारनि मानसिया दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि अस्त्रखौ लायै लायै गिदिंनाय, बे जिनिसा बोरै मोनखो, आइन गैयि बायदि जों जागासिनो दङ। दा ओंखायनो दिनै बेफोरखौ जुडिसियेल इनकुवेरि खालामनांगौ जों दा दाबि खालामदों। आरो बिनि बादैबो गसाइगाव रायमना अक्सिगुरियाव बेयावबो मानसि एखे बुयै बुयै आथिं आखाइ बुख्रुबजोबनानै थैहां बरबहां खालामदों। बे खुनुरुखुम माने माबायाव क'क्राझार सिभिल हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामनानै बे हामबाय। आरो बिनि उनाव उल्थापानियाव बर' आइजोनि जि खुनाय, दख'ना खुनाय बेबायदि घटना दिनै सार्भिस प्रभाइदार मानसिया खालामदों। एथ' मुगैथाव घटना जागासिनो दं। दा बेफोर जिनिसा दिनै मानो बन्द' जायाखै? दा दिनै गावनि सरखारानो जुदि गावनि माने फोरजाफोरखौ, गावनि बर' फिसाफोरखौ जुदि बे रोखोम अननाय अयथासार खालामब्ला बे सरखारखौ जोंनो मानो फालाय? आरो बिदि जुदि जोंनि माने सरखारा जुदि जोंखौ गोरिब गुन्द्राखौ अननो जुदि रोङाब्ला बे सरखारखौ जों मानो नांगौ फालाय? आरो बे सरखारा मानि थाखाय सरखार बेलाय? गावनि मानसिखौ अननो रोङाबा दिनै गावनि मानसिखौ न' बां सावना होखारबाय, नङाफ्रा मानो दाय होनानै बिपिएफनि मानसि होननानै होखारबाय, सोरखौबा दंफां खावाब्राबा दंफां सिखाव होननानै बुख्रुबबाय, गावथारबाय, बुथारबाय। दिनै एथ' जघयन', दिनै संसाराखि बिदि जागोन, समाजाखि बिदि मोजां जागोन, रायजोआखि बिदि मोजां जागोन। दा दिनै माने फेरेंगा बसुमतारिया जोंहा दिनै ओरैबायदि बाव, बिनि खुगा बुंनायबो लागाम गैया, बिनि खुगाबो खुनु मोजां नङा, बेवहारा मोजां नङा, एथ' जघयन' एखेबारे लासिं सिं मोननायबो भाब गैया। दिनै गाव जे दंफां दुइ नम्बरै मावनायनि दिनै माने एक्सपस जाबाय, गावनि एनजिअआ जे दंफां दुइ मावबाय, बे जेरावबो मावगासिनो दं, जेरावबो मानसि बुथारगासिनो दङ, बेजों प्रमान जागासिनो दङ। दिनै गावखौ जे रायजो राजाफ्रा दिनै बुंगासिनो दं बे माने दंफां दुइ नम्बरै मावग्राफोरनि बे सरदार, एनजिअनि सरदार होननानै बे रायजो राजाफ्रा दिनै बुंगासिनो दं। दा दिनै बे रायजो राजाफोरजों माबे मोखांजों बे नुजायो बियो, आं आसरित मोनो आरोखि। लासिं सिं माबे मोखांजों बे समाजाव देखायबावो बेलाय, माबे मोखांखौ देखायबावो दिनै बियो? सोर बेखौ दिनै मोजां मोनो? रावबोथ' माजों मोजां मोना। गावनि पार्टि मानसिफोर रायखुमायो, गावनि पार्टि मानसिफोर गाज्रि होनो, बयबो बेखौ रायखुमायो दिनै। दा दिनै आसरित बाथ्रा मोनसे जाबावबाय मा, दिनै बेबायदि मानसिखौ जे दिनै पार्टियाव दिनै जायगा होगासिनो दङ, दिनै बिनि सायाव जे पार्टिया एक्सन लायाखै, बेखौ इमिडियेट पार्टिया जुदि मोजां मोनब्ला, पार्टिया जुदि डिसिप्लिन दंब्ला, पार्टिया जुदि स्ट्रिक्ट मोनब्ला, जाथिनि प्रति आदर दंब्ला, जाथिखौ अननाय दंब्ला, दिनै फेरेंगा बसुमतारिखौ दिनै पार्टिया बेखौ इमिडियेटलि बेखौ एक्सपेल खालामनांगौ, पार्टिनिफ्राय ओंखारनांगौ, बेखौ खालामनांगौमोन। खिन्थु पार्टियाबो जेबो खालामाखै। माने मा होननाय जादों बे दिनै बे पार्टिया जे बिदिनो गाज्रि मावो, पार्टिया जे थगायबाय थायो रायजोफोरखौ, जाथिखौ थगायो बिसोरो, बे जिनिसखौसो दिनै इस्टाब्लिस खालामनाय जादों। दा दिनै फेरेंगानि थाखायनो दिनै बुंनो थाङोब्ला दिनै माने इउपिपिएलनि मान सनमाना बिराद गाहाय जादों। इउपिपिएलखौ दिनै गाज्रि मोननाय खार'ना बेफोरबो मोनसे, एथ' गाज्रि गाज्रि खोथा बुंबाय थायो, एथ' गाज्रि खामानि मावबाय थायो। दा बिनि सायाव जे इउपिपिएला खुनु लागाम गैया, बेनि थाखायबो दिनै बयबो गाज्रि मोनदों। इउपिपिएलखौ गाज्रि मोननाय खार'नाव बेबो मोनसे जागोन। आरो दिनै नोङो दुखुनांथाव बाथ्रा मोनसे बुंबावनो सानदों आङो, दाखालि जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ एखे फरेस्ट नायनो थांबाय, बे जेराव दंफां दुइ नम्बरै मावनाय जादों बेयाव नायनो थांबाय। नायनो थांनानै बिथाङा माने मिथिखाबाय गासिबो, ससियेल मिडियायाव ओंखारनाय नुखाजोब्बाय, रायजो राजाफ्राबो बुंजोब्बाय, बे माने रायजो राजाफ्रा बे दंफां दुइ नम्बर मावनो जर'थ गैया बेखौ बुंजोब्बाय, आरो बेयाव माने सार्भिस प्रभाइदार मानसिया मावदों बेखौ बुंजोब्बाय। दा बे समाव दिपेन बर'आ माने बिटिआर सरखारनि इएम रनजित बसुमतारिखौ बियो वार्निंसो होनांगौमोन, बे बुंनांगौमोन, दाय होनांगौमोन जे बे रोखोम सोलिनाय नङा, बेबायदि माने दंफां दुइ नम्बरि मावनायखौ जोङो खुनुदिन लाइ होआ। EM Ranjit बसुमतारिया बेखौ बन्द' खालामनांगौ, गावनि सार्भिस प्रभाइदारखौ कन्ट्रल खालामनांगौ, बे बाथ्राखौ बुंनांगौमोन। खिन्थु बे जेबो बुङासै, जेबो बुङाबा रायजोखौसो वार्निं होना फैबाय, बे हुमखि होबाय जे हाग्रा एवस्रांनायखौ जों खुनु दिन जों सैज्य खालामा, हाग्रा एवस्रांनायखौ जों खुनु दिन लाइ होआ, नांगौबा जोङो एबसुनिफ्राय 500 जन भलन्टियार जोङो हाग्रा प्रटेक्ट खालामनो थाखाय जोङो दैथायहरगोन ओरै होनना बुंबाय। लासिं सिं सासे एबसुनि प्रेसिडेन्टआ खुनु लागाम गैया मु गैया मानो बिदि खोथा बुंखो? दिपेन बर'आ मा माने एबसुनि स्पेयार माने सेंग्राफोर दङ जायफ्रा लेखा रोङा फरा रोङा ओरैनो थानाय बेखारफोर, बिदि एबसुआव दं नामा? लेखा फरा गैयै बेखार थाग्रा मानसिफोर सोरबा एबसुआव दं नामा? बे हाग्रानिनो हाग्राखौ बोरै नेनांगौ नोङो? हरसे नेबानो जागोन नामा? हाग्राखौ नों प्रटेक्ट खालामनांगौबा बेयाव टाइम लानांगोन, नोङो नेबाय थानांगोन, नोङो मासे मासे नेबाय थानांगोन। नेग्राफोरनो नों बोरै जाहोनो बोरै लोंहोनो? नोङो 500 मानसिनो सानफ्रोमबो थाबाय थानांगोन, हर सान थाबाय थानांगोन, डिउटि होबाय थानांगोन। दा बेफोरबायदि जिनिसखौ दिपेन बर'मोना बुंलाबायो, ओरैनो बुंलानानै रायजोखौ मिसलिड खालामो। दा अथ'सो बिथाङा बुंनांगौमोन दिनै एथ' जे मानसि गावथारबाय, एथ' मानसि बुथारबाय, एथ' मानसि गाबगानाय खुनाय नुगासिनो दङ, दिनै बेखौ नुयैबायदि दिपेन बर'मोना दिनै एथ' मावरिया जाबाय, गथ'फोर सोरबा माने रान्दि जानांबाय, न'खरा सिलिंखार जाबाय, बे अबस्थायावबो दिनै दिपेन बर'आ बेखौ जेबो बुङाखिसै, दुखु फोरमायाखिसै, जेबो साइलेन्ट। दिनै मानो साइलेन्ट? दिनै साख्रि होनो होननानै बुंदों, नैबे गियानफोरनि हेमन्तनि बिसिनो साख्रि होनो होनना खोथा बुंदों, बहा होखो? दाबोथ' जेबो होआखिसै। बे जोंसारनि बिसिनो साख्रि होनो होनना बुंदों, बहा होखो? दिनै जनकनि न'खराव साख्रि होनो होनना बुंदों, बहा होखो? जेबोथ' गैया। दा दिनै बेफोरखौ दिपेन बर'मोनहा दिनै मानो आवाज होआखै फालाय? मानो आवाज दिखाङाखै? बेफोरखौ आवाज दिखांनांगौ। दा दिनै बेफोरखौ आवाज दिखाङैनि थाखाय जुदि सोरबा जुदि बुङोब्ला जे एबसुआ मा खालाम हादों मानो जेबो बुङाखै होनना बुङोब्ला दिनै बे बुंग्रा मानसिखौसो उल्था वार्निं होनोसै बिसोरो। दा बे दाथ' बेबायदि जागासिनो दं। दिनैनि समाव जाय जेनुवेन भाबैनो बुंगासिनो दं, एबसुखौ मावजानो लुबैनानै बुंगासिनो दं, जाथिनि अलखद टाइमाव एबसुआ एसे बुं, एबसुआ बिबान ला, बेखौ बुंगासिनो दं। दिनै बेखौ बुंनायनि थाखायनो दिनै उल्थासो माने एबसुनिफ्राय वार्निं होयो, हुमखि होलायलायो। दा बेबायदि अबस्था। दा बेबायदिजों समाजा बोरै मोजां जागोन, जाथिया बोरै मोजां जागोन? आरो दिनै जायनाखि माने नुबाय फेरेंगानि आमोलाव जेरोखोम अत्यासार खालामनाय अन्नाय जानाय बेखौ नुबाय थाबाय। दा बे रोखोम जुदि कन्टिनिउ जाबाय थायोब्ला, बे रोखोम जाबाय थायोब्ला बे समाजा बिथिंखल जागोन, समाजा गाज्रि जागोन। आं बेखौ माने रायजो राजानि बुङो। आरो रायजोफ्रा एबार गसंख्रोनांगोन, गोरा जानांगोन, जों गिनाङा रायजोफोर। एबार बे फेरेंगानि दादागिरिया बारा जाबाय। दा BTRनि बे जायनाखि हाग्रा बिफानखौ जायनाखि सामलायदों बिसोरनि जायनाखि दादागिरिफोर बारा जाबाय। जों बयबो गोख्रोङै गसंहानांगोन, जाहाथे जोंनि गेजेराव बे रोखोम अत्यासार आरो जाबावनो हाया, जोंखौ जाहाथे अन्नाय खालामनो हाया, बुथारनो हाया। जों बेनि थाखाय रायजो राजाफ्रा गोख्रोङै गसंनांगोन। आरो जों बयबो रायजो राजाफोरजों बयबो दंफायो, जों लोगो लाफागोन रायजोफोर।